खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 15 मे 2020 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन। माखासे जेंनायाव गोग्लैगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोआव गाज्रि सानखांनाय फैनोबो हागौ। जेबो रिस्क लायैआनो गाहाम। रांखावरियाव मोजां, फालांगियावबो मोजां। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आयआ बांगोन। जायखि खामानि मावा मानो मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। समजों गोरोबफानो रोंगोन। गोदान खामानिखौ जागायनो हागोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। सिगांनि जेंनाफोरा सुस्रांगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजां। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। माबा मोनसे खहा जानो हागौ। समाजाव बयजोंबो गनायजागोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। देहाया मोजाङै थागोन। गोदान खामानिखौ लानानै गोदान बिबान मोननो हागौ। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव मान मोनगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि बोलोआ अदेबानि बांगोन। मोजां साननोबो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। माबा मोनसे हेंथा फैगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां। फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोदान खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। फरायसाफोरा दिनै मोजां फिथाइ मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोदान लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। बयखौबो लोगो महरै बोजबनो रोंगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। अदेबानि गोथों साननो रोंगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। हेंथा नुजागोन। देहाया मोजाङै थागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजां। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। धनु राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। माबा मोनसे खहा जानो हागौ। समाजाव मान मोनगोन। न'खरनि बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन।
गोसोनि साननाया जाफुंगोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन, गुबुननि हेफाजाब लानो हागोन। मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ गलाय गुजाय मोनगोन, गोसोआव जिंगा बांगोन, देहाया बारा मोजां थानाय नङा, जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, गोसोनि साननाया अदेबानि जाफुंगोन, मोजां सोलो आरो साननो रोंगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनोबो हागौ, बाङाय बुंनाया गाहाम, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियावबो मोजां होनजायो, सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ, गोसोखौ हमथानाया गाहाम। कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, देहाया बारा मोजां थानाय नङा, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, जानाय लोंनाया सांग्रां जानाया गाहाम, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ, फरायसाफोरा दिनै मोजां फरायनो गोसो दुंगोन। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा, समाजाव अदेबानि मान मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, देहाया बारा मोजां थानाय नङा, खस्थ' मोनगोन, जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, रांखावरियाव मोजां होनजायो, फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन, लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, जाहाथे गावबा गावनि सानसेनि बरादखौ मोनथिबाय थायो। एसेनोसै, गोजोन्थों।